आं दिनै मोनसे जोबोद सिरियास मोनसे कन्टेन्ट लानानै फैदों जाय कन्टेन्टखौ गोबां बर'फ्रानो थामहिनबा ट्राइबेल कमिउनिटि मानसिफ्रा मिथिनायनि इयुनाव खोब दुखु मोनगासिनो दङ आरो जायफ्रा मिथियाखै बिथांमोना बे दिनैनि कन्टेन्टनि जोहै मिथिगोन जे बर' एबा ट्राइबेल कमिउनिटिफोरनि अराय रैखाथिनि थाखाय आथिखालसिमहालागै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक ओनसोलफोरखौ जोबोद रैखाथियै भारत सरकारा लाखिबोगासिनो दंमोन, नाथाय आसाम गभर्नमेन्टआ बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि प्रटेक्शन आयेनखौ बोखारनो नाजाबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। आथिखालाव लेन्ड ट्रेन्सफार्ड इन प्रोटेक्टेड बेल्ट एलाउ उइदाउट प्रायर एप्रुभेल बेयो आसाम गभ केबिनेट पास जानाय लोगो लोगोनो हारिया खैफोद फारसे आगानसे आवगायबावबाय नामा? जास्ट स्टार्ट आरो इयुनावबा बबेसिम सहैगोन ना बे केबिनेट पास खालामनाया आसामाव थानाय मोन 42 ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकफोरखौ मोनफा मोनफा फोजोबस्रांनायनि इसारा नामा? जाय मोन 45 बेल्ट आरो ब्लकखौ बिथा खालामनानै ओइ भूमि आमार भूमि, बे हाया जोंनि हा होननानै ओइ भूमि आमार भूमि जोंनि हा होननानै स्ल'गान होनानै बर' एबा ट्राइबेल माहारिया आसामनि थागिबि माहारि बेखौ सिनायथि होबोदोंमोन आरो जेब्लासिम बे बेल्ट आरो ब्लकआ थाबाय थागोन अब्लासिम जोंनि होननानै गोग्गाबाय थानो हागोन आरो जोंनिनो हा लेन्ड थार होननानैनो बै ओनसोलखौ बिथा खालामनानै एबसुआ आलादा रायजो बड'लेण्डखौ दाबि दैखांबोबाय थादोंमोन। बेसेबांबा गोलाव बोसोर दिनै आसाम सरकारा जि समाव मन्दिर आरो सत्रफोरखौ रैखाथि होनो थाखाय बे दखलकारिफोरखौ उसेद खालामदों, होखारदों, बे दखल मुक्त खालामदों, बै समाव जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ सोरनोबा ट्रेन्सफार होनो एबा सरकारा बे दखल खालामनो नागिरनाया जोंनि हारिनो मा इसारा होनाय जादों बेखौ साफ्रोमबो बर' आरो ट्राइबेल कमिउनिटिनि मानसिफ्रा साननायनि गोनांथि दङ। ना सरकारा सानदों नामा बड'लेण्ड आन्दलनखौथ' फोजोबनो हाबायानो आरो जायखौ बर'फ्रा बिथा खालामनानै बड'लेण्ड रायजोखौ बिदों बि बिथाखौनो सिन्न बिसिन्न थामहिनबा सिलिंखार खालामनो एबा फोजोबस्रांनो पलिसि लाबोबायना इयुनाव माब्लाबाबो बड'लेण्ड आन्दलनखौ खालामनो हाफिनि बादि थांनाय समफ्राव जोंनि ट्राइबेल माहारिया हेंथा खालामबोआ जासे 1947 इं मायथाइनि सेप्तेम्बर दानाव बै समनि आसाम सरकारा आसाम लेन्ड एन्ड रेभिनिउ रेगुलेशन एक्ट 1886 आव चेप्टार 10 खौ दाजाबदेरनानै बै आयेनखौ दहाय होनानै दिनैनि आसाम सेक्रेटारियेटखौ लुफुंनो थाखाय हा नांगौ जानायलाय आसाम गभ फाइट नटिफिकेशन नं 26/64/PT/38 नि गेजेरजों 30/07/67 नटिफिकेशन 30/07/69 इं खालारनि नटिफिकेशन नं RD 74 दान्थे 46/172 साउथ कामरुप ट्राइबेल बेल्टनि 7,72,454 बिगा हाखौ दानख'ना लादोंमोन, जेराव गुवाहाटियाव थानाय गोबां ट्राइबेल सुबुंफ्रा बै ओनसोलाव ओरैनो दखल खालामनानै थादोंमोनब्लाबो बै नटिफिकेशननि जोहै बेफोर ओनसोलनिफ्राय होखारजादोंमोन। बेबो मोनसे जाहोनबो जानो हागौ दि गुवाहाटि बादि टाउनाव थानाय गोबां ट्राइबेल सुबुंफ्रा हा गैजायै सुबुं जानानै थांनायनि साननैसो सिगांसो गरखाफोरनोबो गोहो होबाय आरो दिनैनि समाव बै आयदाखौ केबिनेट पास खालामना लाबाय आरो गाबोनबा मा खालामबावगोन? दिनै मोनसेनि उनाव मोनसे सेख'नानै लाजाबाय थानाया बेसेबांबा सानथावना जाबाय आरो बियो मा जाहोननि थाखाय आरो सोरनि थाखाय जादों? जों सोमोनांदों। दानि जोंनि मानगोनां केबिनेट मिनिस्टार बिथांनि रेसपन्सिबिलिटि बै केबिनेटआव माबादिमोन आरो मा रल लानाय? ना गोहो आरो गादिखौ भुट प्रेतखौ लोगो मोनगोन गिनानै मास्क गाननानै थानाय, ना गादि एबा
गोहोनि निसाजों फेग्लिनानै हुस मोनासै नामा? बिटिसि सरकारनि दैदेनगिरिनि रला मा जागोन? खालि नेनानै थानांसिगोन, दांखब मारिनानैल' बुंग्रा, जि दिनखालि हारिनि गाज्रि खामानि मावगोन बै दिनखालि राजखान्थि नागारगोन। दिनैनि समाव बेल एन्ड ब्लकनि नोजोर आरो इयुनाव लकसभा आरो आसाम एसेम्ब्लिनि सिटफोरखौ नोजोर जाहैयाथ'। हारिनि गासैबो राजखान्थि हान्जायानो हारिनि खौसेथिनि बाथ्राखौ जाहिर खालामो आरो हारि थैनाय थांनायनि बाथ्राखौ बुङो। गुबुन हान्जाखौ हारिनि बेरेखा बुङो आरो खौसेथिनि हेंथा बुङो। नांगौ समाव बर'नि हान्जाफोरानो बे हान्जा बै हान्जा मदद होलायनायनिबो बिदिन्थिबो गैबावा बर'नि राजखान्थिनि जारिमिनाव। दिनै गोहोगोरा राजखान्थि हान्जायाव गादिनि सार्थआव जौगा हारिनि गोहोगोरा राजखान्थिजों कमप्रमाइज खालामनायावनो जानो हागौ जायनि थाखाय गोब्राब लामाखौ एरायनो नाजादों। खायफा बादिया नाथाय गावनि हारिनि बिप्लबनि एबा बिग्रायखांनायनि गिदिर गिदिर स्लगानजों थार गुबैयै पावार रेसआव नांसोबनानै बावलि जादों। ओंथि गैयै गावस्रालायनानै बुलि जानानै दि बर' रायजो राजाफ्रा खावनै बिथिंजों दैदेनलांजानो नागिरदों, बेजों नाथाय इयुन जोलैफ्रा बुलि जानो नागिरदों, बेखौ खायसे दैदेनगिरिफ्रा थाल गैयै एबा आगोर मोनै जालांदों। दिनै बिटिसि निफ्राय बिटिआर मोनबाय होननानै बुंदों, नाथाय सानफा एफा जोंनि थाखानाय गोहोआ जा बा थाखानाय माबा मोनसे जिनिसानो जा सानफा सानफा गोमालांनाय एबा खमायलांनाय बादिसो जागासिनो दङ। बिदिबोला सोंथि सिखाङो, बिटिआर एकर्डआ बर' हारिनि गोजोन होनाय एकर्डनिख्रुइ सोरबा साफा सानै गादि आरो गोहो मोनफुंनो आन्दायनानै थालांनायखौ मोनफुंहोनो थाखायसो सुजुग एबा सुबिदा होफुंनाय बादिसो जायाखैथ'। सोलायनाय नांगौ होननानै सोलायनाया खैफोदखौसो लुबैनाय जायाखैथ'। सोलायनाय नांगौ होननानै बिटिसिनिफ्राय बिटिआर लाबोबाय, बिपिएफनिफ्राय इउपिपिएल लाबोबाय, हाग्रामानिफ्राय प्रमद बर'खौ लाबोबाय, एमपिनिफ्राय स्पिकार लाबोबाय, नाथाय गासैखौबो फारि फारि बिजिरनानै नायोब्ला माथो खैफोद फारसेसो आगान सुरनाय बादि जाबाय। अब्लाथ' नैबेसो साबसिन जागोन, बिटिआरनिफ्राय बिटिसि आरो इउपिपिएलनिफ्राय बिपिएफ, प्रमद बर'निफ्राय हाग्रामा, स्पिकारनिफ्राय एमपि आरो इउपिपिएल सरकार सोलायनायनि गोनांथार। अब्लाथ' अल इज गोल्ड बुंनाय बाथ्रायानो सैथोमार जासिगोन। जायनि जाहोनाव आथिखालाव केबिनेटआव उरखाव गोरा दङ आरो बेफोर आयेननि फारसे एसेबो नोजोर होयिया जोंनि थाखाय खोब दुखुनांथावना लाजिनांथाव खोथा। एबसु बायदि हारि माहारि आफादनिफ्राय फैनाय नेताफ्राबो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि बे ट्रेन्सफार होनायाव मदद होफानाय बादिखौसो जों नुनो। बेनिखायनो हारिनि ग्रेटेस्ट इन्टारेस्टआव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ रैखाथि होनो थाखाय साफ्रोमबो बर' दैदेनगिरि आरो ट्राइबेल नेताफ्रा खोथा बुंनायनि गोनांथि दङमोन। नाथाय आसाम सरकारनि जथाय सरकाराव थानानै बिथांमोना हारिनि खैफोदखौ नुनानैबो नुयै बादि जानानै थानाया जोंनि थाखाय खोब लाजिनांथावना आरो हिजरानि हाबा मावनाय बादि जादों। बेनिखायनो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक प्रटेक्शन आयेनखौ बोखारनो नाजानायनि थाखाय मोनफ्रोमबो बर' मैखोम ओनसोल आरो माखासे ट्राइबेल कमिउनिटिनि मानसिफ्रा आथिखालाव बिग्रायफिननायनि गोनांथि दं। नङाब्ला इयुन बुब्लियाव बर'फ्रा आरो ट्राइबेलफ्रा गावनि हायावनो हावरिया जानांगोन आरो बर'फ्रा जाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ लानानै आलादा बड'लेण्डनि थाखाय जांख्रिखांबाय थासिगोन। बे आलादा बड'लेण्ड जांख्रिखांनायाबो मोनसे समाव गासैबो राहा एबा आगोर गैयै एबा आलादा बड'लेण्ड रायजो नागिरनो हायैनि लामाया आथिखालाव सेबबोगासिनो दं। बेनिखायनो साफ्रोमबो बर'फ्रा बेनि सायाव गोख्रों नोजोर आरो राहा लानो थाखाय साफ्रोमखौबो खावलायनाय थाबाय। दिनैनि कन्टेन्टआ एसेनोसै।